जाहैनाय सनिया कुइनजों गावनि बयफ्रेन्डजों हाबा जानाय बेनिफ्राय बिसोरो बामखांलायदो। हेलो गाइस आंनि यूट्यूब चैनल और फिन खेबसे बराय हरनाय थाबाय आरो आंनि धामाका कैप्सुल फेसबुकआव नायदोबा प्लिज यार फलो खालामना ला आरो यूट्यूब नायदो प्लिज सब्सक्राइब खालामना ला आरो भिडियोखौ शुरू खालामनोसै। दिनैनि भिडियोआनो जाबाय आरो जेम्स ब्र'दो आरो सनिया किउटदो माबा मोनसे फेसला जाबाय थादो माने मा नांलायलायनाय जाबाय थादो बिनि लाइफआव मा इदिनो फोरमायलायबाय थादो। भिडियोखौ नायदो फुल जोबजासिम नायदो होमबासो बुजिगोन आरो भिडियोखौ माने सनिया किउटआ माबा मोनसे जेम्सखौ बुंबाय थादो आरो भिडियोखौ नायजोबना मोजां नांबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो आंनि फंबाय हिसाबैथ' भिडियोखौ जोबजासिम नायदो आरो ना गोजोननाय थागोन आरो इसोराबो बोर हरगोन। जाहैनाय सनिया कुइनजों गावनि बयफ्रेन्डजों हाबा जानाय बेनिफ्राय बिसोरो बामखांलायदो। बेनि सेराव सोरो दङ बे भिडियोखौ मोजाङै नायग्रो। नुबायना नोंथांमोन सनिया कुइनजों गावनि बयफ्रेन्डजों हाबा जादों। बेनिफ्राय बेनि उन्दै गथ' फिसाया जाय बै सासे हौवानि गथ'मोन दिनै बे गथ'आ जेबो बुजि मोना जेबो मिन्थिया गावनि सिगांनि बिफाया सोरो बेखौबो बे जेबो मिन्थिनाय नङा गोसोआव थानाय नङा आरो दानिखौबो बे जेबो मिन्थिनाय नङा। बे उन्दै गथ' दिनै बिमाया गुबुनजों हाबा जानानै दिनै मायबा मोनसे जाहोननि थाखाय गारलायनाय जाबाय बेनिफ्राय गुबुनजों हाबा जाबावबाय माने जानला मोनला खोथा होनो बायदिसिना दा नों नुखायाखै जेम्सआ औ बिसोरा गावसोर थैमोनदां सालुबाय थायो मालाय गथ'खौ अनानो नोंहा फिसाखौ अना जाजानो गिदों नोंखौ गाव नोंनि फिसाखौ अनानो नोंहा अना गाव लागौमोनदां सोलांखायनो गाव लायोमोनबा गाव अनगौमोन आंनि फिसाखौ बेथ' माबायदि खालामगौमोनथाय एटलिस्ट नोंथ' इसिबां अनो गावनि फिसाखौ नों इसिबां अनो गावथ' गावहा बिदि खोमा गावथ' बेबायदि मानसियाथ' अननो रोंखाया आं मिथिखायो नोंबायदियाथ' अननो रोंखानाय नंखाया बेबायदि सोरबा आं बायदिनि सिटुवेसनाव जायोमोन नोंथ' अननाय नङामोन आंनिबा हौवा गथ'खौनो बुलाबायगौसो मोनदां आंनिबा गाव बिदिखायनो मालायखौ बिदि सानदों बियो अभियासलि माथो होनो बिदिखौनो होननांगोन ना जेम्स एसेबां नोंहा नेगेटिभ सानो नालाय नों नेगेटिभ मानसि नालाय अभियासलि नों नेगेटिभ सानखागोन व्हाट टु से। सनिया किउटआ मोननैसो खोथा बुंबाय थादों आरो बिनि खोथाखौ आं मोजां नाङाखै बारे बिनि खोथाया माने आलादा सिस्टेम आरोना गथ' थाखाना बेलेग हौवादो गुफुयाबो दंखायोमोन आरो अलरेडि बिदियाव माने एसेबा हामामोनबा बै हौवादोलाय मानो हाबा जानांगौमोन आरोना आरो बिनि गथ' उन्दैनि खोथा लाना माबा मोनसे बुंबाय थादों थ' एसे उन्दैयाव गावनि बिमानि आखलखौनो नुबाय बे गथ'आबो देरनानै बिदि आखल बायदि जालांगोन आरोना थ' बिदिनो आरो बे गावनि गाव माने गथ'खौ फोरोंनाय बायदि जादों आरो मानसिफोरखौ फोरोंनाय बायदिसो जादों आरोना हौवा थाखानानै गारना फैनाय मानाय बिदिनो आरो मानसि अलरेडि माने हामा नाङो आरोना बेफोर खोनानानै थ'